खुलुमबाय। गिबियावनो आंनि खन्थाइ आवरायनाय खोनासंगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय। आं किरण बर' गोदान दिल्लीनिफ्राय। दिनै आं मुलुगनां आबहावानि सोमोन्दै गावनो लिरनानै दोंसे खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय बिफां लाइफांजों जोंनि सोमोन्दो। फैदो बिदिब्ला जों बयबो खोनासंलांदोनि। बिफां लाइफांजों जोंनि सोमोन्दो। सम आरो बोथोर बारलांनायजों लोगोसे मुलुगाव सुबुंनि अनजिमायाबो बांबोनो हमबाय। मुलुगाव सुबुंनि अनजिमाया बांबोबाय जेला थानाय जायगायाबो खमायबोनो हमबाय। जाउनाव बिफां लाइफां दानफायनानै गावनि थानाय जायगा आवग्रिनो हमबाय। सुबुं अनजिमाया बांबोनायजों लोगोसे जिउ खांनाय राहायाबो खमायबोबाय। खायफानि बाहागोआव आबाद मावनो हा दख्लासेबो मोनलिया। अब्ला उदैनि उखैनायखौ माजों होबथालायगोन? दा गावबा गावनि उखैनाय उदैखौ होबथानो आरो थाइनै रां खरसानि थाखाय बिफां लाइफां दानफायना फाननानै जिउ खांनायनि राहा लामा लालांनो हमबाय। बिफां लाइफाङा जोबस्रांबोनायजों लोगोसे मुलुगाव आबहावायाबो गाज्रि जाबोनो हमबाय। जाउनाव आथिखालनि सुबुं माहारिया गिख्रंथाव बेमार आजारजों दावहा नांनांगौ जानानै फैबाय। बिफां लाइफां आरो सुबुं माहारिजों जोंहा होनाय लालायनायनि गोथार गोथौ सोमोन्दो दङ। गुबुन सासेजों नागारलायनो हायै सोमोन्दो। बेखौ जों रावबो मोनथियै गैया। आथिखालनि जाखांफुनाय लाइमोनफोरा बेखौ नोजोर होनांगौ जे बिफां लाइफांखौ जों जोंनि थांलाय फैलाय लामानि गेजेरजोंनो गायनानै मुलुगनि मैलाजों बुंफबनाय आबहावाखौ फोसाबना गोथार खालामनायनि राहा लामाखौ दिहुननो हायो। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय।